गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेबिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ थासारिया बोरै सोलिगासिनो दं बिनि बिखय फंनैसो बाथ्रा सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। जोंहा थांनाय समाव दा सोलिबाय थानाय जा जि ट्रेन्डिं सोलिदों नङा होमबा लोगोफोर, 6टा जनबस्तिनो जोंहा एसटि होनो नागिरनायनि थाखाय जोंहा छात्र हान्जा, जोंहा ट्राइबेल छात्र हान्जाफोरा गासै इउनियन ट्राइबेल छात्र हान्जाफोरा आबसुफोरा बिराद सोमावसारनायखौ नोंथांमोना भिडिअनि थ्रुयै आसामिस निउसफोराव नोंथाङा निस्सय नुखाजोबदों। बिनि बिखय फंसे बाथ्रा सावरायगोन, गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय लोगोफोर। दिनै आं बेखौनो बुंनो थांगोन कि 6टा जनबस्तिनो जोंहा मानगोनां हाग्रामासारा एसटि होनो नागिरनायनि थाखाय जा गुलुं गुजुं नङा होमबा लोगोफोर, जास्ट बे माने टेलारसो होना जोङो भिडिअनि थ्रुयै नुनो मोन्दों। मानो होनोब्ला दिनैसिम निजिनि हारिखौ नायनो गारनानै निजिनि हारिया अलखदाव ओरैनो थांगासिनो दं। बेफोरखौ नायनो गारनानै 6टा जनबस्तिनो एसटि होनो थांनायखौ जों मालाबा लानो हानाय नङा लोगोफोर। आरो लोगोसेयै 6टा जनबस्तिनो एनअसि हरखुमान नागिरनायखौ जोङो नुनो मोन्दों। लोगोसेयै बे 24 घन्टानि गेजेराव जा बे एनअसिखौ एकदम रिटार्नै बा एकदम उइड्र खालामफिनना लानांगौ, लोगोसे केन्सेल खालामना होनांगौ। बेफोर माने थासारिया जायाब्ला नुखाबाय नोंथांमोना एसेम्ब्लि जोंहा सेक्रेटारि अफिसखौ ओरैबायदि बुख्रु बुसि खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनखाबाय नामा लोगोफोर, नुनो मोनखाबाय जोंहा सेक्रेटारि अफिसखौ माबोरै बुख्रु खालामदों नङा होमबा लोगोफोर। दिनैसिम खैथा लेटिं बायलांखो, दिनैसिम खैथा ग्लास बायखो, दिनैसिम मोनबेसे गेट नारखावनो हाबलांखो नङा होमबा लोगोफोर। दिनैसिम 5 गेटखौ नारखावनानै सेकेन्ड गेटआबो लाखिनो हायाखै। तुफान सोलिगासिनो दं। हाग्रा महिला सरकारा बुंदाङो एनअसिखौ केन्सेल खालामनांगौ। केन्सेल खालामाबा 24 घन्टानि गेजेराव नोंथांनि गेटआबो बायलांनो हागौ, नोंथांनि न'नि ग्लासाबो बायलांजोबनो हागौ। डाइरेक्ट बुंखानाय जायो। दिनैसिम निजिनि हारिखौ गारनानै गुबुन हारिनो एसटि हरनो नागिरनाय, एनअसि हरनो नागिरनायफोरखौ नोंथाङा मा साननानै खालामनो नागिरदों? दिनैसिम नोंखौ बिटिसि बिटिएडि एरियानि रायजोफोरखौ, बिटिसिनि बाहेरनि आउटसाइडनि न' बिटिसि न' बड'लेण्डनि गासै बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ नायनो थाखाय नोंथांखौ भट होदोंमोन नङा होमबा लोगोफोर। नोंथांखौ भट होनानै नोंथांखौ इलेक्सनाव देरहाहोनो नागिरनायाव नोंथाङा बेलेग हारिनिसो एसटि होनो नागिरदों। जाहोना मा? बर' हारियाव खना खनला बबेयाव लामा दं, बबेयाव लामा गैया, बबेयाव कारेन्ट दं, बबेयाव कारेन्ट गैया, मावनांगौ खामानिया नोंथाङा गुबुन हारिनो नैबे इलेक्सन देरहानानै नों महाराजा जादों साननानै गुबुन हारिनो एसटि हरनो नागिरना खामानिखौ नोंथाङा फार्स्ट मावग्रोबाय। केन्सेल खालामनांगौ, एसटि जानो मोना, एनअसि हरनो मोना। नोंथाङा हरोब्ला 24 घन्टानि उनाव मा जागोन नाय, नोंथांनि न'खरनि गेटआबो नोंथांनि न'नि ग्लासाव बायजोबगोन। सानना नायखा। रायजो राजाफोरा दुखु आफोद खैफोदाव सोरबा न'खराव लेंग्रा लेंग्रि दं, सोरबा न'खराव बेमार आजार दं, नायनो जुजि, नायनो फाहाम। बिटिसि एरियाव थानाय, बिटिसि बाहेराव थानाय बर' रायजो राजाफोरनि दुखुखौ नायनो सिखाय, नायनो सोलों। आरो दिनैसिम बे समाव जोंहा इउनियन आबसु छात्र हान्जाफोरजों रावबो हेल्प गैया। लोगोसे बुंनो थाङोब्लाथ' गासैबो गावजों गाव अरलायलायबाय थायो होनना बुंनो हागौ। नोंथांमोनाथ' भिडिअनि थ्रुयै नुनो हागौ। मैयानि दिनाव जोंहा सेक्रेटारि अफिसनि फार्स्टनि गेटखौ नारखावनानै सेकेन्ड स्टेप नेटखौ नारखावलांनानै जोंहा डाइरेक्ट सेक्रेटारि अफिसाव हाबनानै बुग्लुं जिखुनु बुफाय सुफायखौ नुनो मोन्दों। मानि थाखाय नुनो मोन्दों? बेथ' एक्जाक्टलि टेलारसो नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोना नेक्स्ट टाइमाव 24 घन्टानि उनाव खिन्थु बे बुस्थुआ डिक्लेयार जाया, एनअसिया रिटार्नै जिखुनु फैफिननानै केन्सेल जाया। नायबाय था, हाग्रामा सारनि गेटआबो बायलांनो हागौ। जिमान पुलिस, जिमान बडिगार्ड लगाय, मानिनाव गैया जों। आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर। आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव सरजाफैदोंब्ला बा सोरबा आंनि सायाव बुंनाया गोरोन्थि जाफ्लांदोंबा आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर। दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर। बर' हारि जिउ गोलाव जाथों।